गुन्दा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्दागिरिखा नंखायनो गाव गुन्दागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्दा ओंखारबाय थायो गुन्दा सोदोबा ओंखारो आरो हाग्रामानि जा लिडारफोर बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो। हाग्रामाया मोनबानि बारा देरहाया दिनैनि दिनाव इउपिपिएलनि बेरेखायै बिथाङा सानसेयाव हाजार हाजार कोटि गारनानै नङा होमबा 100 कोटि गारनानै हेलिकप्टार बायनानै लाबोदों भारा लाबोदों माबेनिफ्राय लाबोदों मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय। दिनै फैगौ 22 तारिखआव जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थि बायदियै जोंनि इउपिपिएलआबो 100% साखाफारा जानानै दङ आरो बे 100% साखाफारा जानायनि गेजेरजों जोङो दिनै इउपिपिएलजों खामानि मावगासिनो दङ। मानगिरि शिब प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै आङो दिनै बावखुंग्रियावहाय बिजाथि महरै सायख'जादों। बिथांनि बिथोन बायदियै दिनै आं बावखुंग्रियाव गिदिंगासिनो दङ। दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया 100% इउपिपिएलजोंनो भट होनो होननानै दिनै देरहासार होनानै जोंनि मानगिरि शिब बिथांखौ बा जोंनि प्रमद बर' बिथांखौ खेबसेबाव रिसिभ खालामनानै जोंनि बिटिसिआव सान्थि गायसननो खौसेथि गायसननो गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे गेबें लामाजों थांनो हानाय इयुननि जोंनि जा जोलै बेखौ दैदेनलांनो हानायनि खामानि मावनो थाखाय दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जादों। राभा गार' आदिबासि बर' सुत्रधर राजबंशी बाङालि इस्लाम गासैबो बावखुंग्रियाव ज' जानानै इउपिपिएलजों लोगो सापर्ट खालामनो फैदों। बेनि थाखायनो खोब गोजोननाय मोनदों। हाग्रामाया गाव मोननै गेलेगोन होनदों आं मोनसे बुंनो नागिरदों आङो जेराव खाम्फा बिथांखौ मान होनानै खाम्फा बरगयारी बिथांखौ मान होनानै आं सिगाङावनो केम्पेइनाव बुंनाय बायदियै खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव फैयोब्ला आं 14 नं चिरां दुवारखौ खाम्फानो हगारना होगोन होननाय लेखायै जोंनि शिब बिथांनि बिथोन बायदियै आं हगारनानै होदों आरो बावखुंग्रियाव आं गावनो गेलेफैदों आरो दिनै बावखुंग्रिखौ हमथानो हायोबा हाग्रामाया गावनो फैथों आरो हाग्रामानि एगेन्सै देबोरगावआव जोंना खाम्फा बरगयारी बिथाङाबो गेलेगोन देबोरगावखौ बिथाङा बासायग्रोथों। गुन्दा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्दागिरिखा नंखायनो गाव गुन्दागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्दा ओंखारबाय थायो गुन्दा सोदोबा ओंखारो आरो हाग्रामानि जा लिडारफोर बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो। हाग्रामाया मोनबानि बारा देरहाया दिनैनि दिनाव इउपिपिएलनि बेरेखायै मोनबाल' देरहागोन बिपिएफआ नोंथाङा दिनैनि दिनखौ लानानै बै दिनसिम बिपिएफआ मोनबानि बारा देरहाया। अहंकार भाबै जोङो मानसिनि सिगाङाव हाग्रामा बायदि दुगा खालामनो नागिरा। बिथांनाव 3,000 कोटि राङा दाबो कारापसन खालामनाय राङा बिथांनाव दङखाय बिथाङा सानसेयाव हाजार हाजार कोटि गारनानै नङा होमबा 100 कोटि गारनानै हेलिकप्टार बायनानै लाबोदों भारा लाबोदों माबेनिफ्राय लाबोदों मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय। बिथाङा जे कारापसन खालामदोंमोन बेनो बिनि प्रमान आरो जे फैयोब्ला कारापसन खालामगोन बेनो बिनि प्रमान।